Lwkhisria, kami gimana dong? Kami ada tiga dong. Kami dong. Mami kasih mama. Mami lagi kita berdua. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना ससे इन्ट्र भिडिअ बेजों लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव आं भिडिअ लानानै फैदों जिथुनाखि आङो दायो खामानि जोबनानैसो एकदम मुब्रुम मुसिसो भिडिअखौ बानायनो फैदों दै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला निस्सय बुजिनो मोनगोन निस्सय मिथिनो मोनगोन आंनि बे टपिकआ मा जानानै फैखो जिथुनाखि जोंहा लक्षिश्री ब्रह्म नोंथांमोना गोबां सिनायखाबाय गोबाङानो मिथिखाबाय आंनि जायफोर फलोवार्स आरो फेसबुकनि जायफोर फलोवार्स नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जिथुनाखि जोंहा लक्षिश्री ब्रह्मआ आं बिथांखौ मोजाङै सिनाया बिथांनि थाखाय आङो नोंथांमोननाव बिथांनि जानानै आखाइ खबजोबनानै बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम भिडिअखौ नाय अब्ला निस्सय मिथिगोन स' लोगोफोर मेन टपिकआनो जाहैबाय जोंहा लक्षिश्री ब्रह्मआ दायो हस्पिटालाव थांनानै माने चेकआप खालामजानो मोजाङै गावखौ नायजानो थाखाय फैसा गैया जों गोबां मिथिखायो बिथांखौ आरो बेजों लोगोसे बिथाङा हौवा गैजाया हौवाया गुबुनजों माने गारलायनानै हाबा जाहैबाय बेलेगाव आरो बिहा फिसाला दायो सासे थालांबाय हिनजाव मानसिया न'खरखौ गावनि फिसाखौ फोरोंनाय गावनि फिसाखौ फेदेरनाय गावनि न'खरखौ खुंनाय बिराद खस्थ' नङा होमबा हिनजाव मानसिया जोंनि गेजेरावहाय दिनैनि दिनाव माने न'खर खुंनांगौआ हारसिं मानसि बिराद खस्थ' आरोखि नङा होमबा जों बयबो मिथिखायो बिनि फिलिंखौ जाय मानसिफोरहा हौवा गैजायाबा हिनजाव गैजाया बैफोरबायदि मानसिया मिथिगोन आरोखि लोगोफोर दिनै आं बेखौनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो जिथुनाखि लक्षिश्री ब्रह्मनि जिथुनाखि हौवायाथ' गारना थाखाबाय आरो बेजों लोगोसे लननि ना मानि फैसा थगायनानै खारबायबो होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे सासे बर' हिनजावा हारसा हौवा लानाय गामिनि खाथिनि न' खाथिनि आङो नामखौ बुंथ'ला दिनैहाय बियो 60,000 माने 60,000 बिनिफ्राय मोजां बुंनानै रायलायनानै लानानै दिनैसिम माने होआखै फिसाया आर्मि साख्रि मावो 9 थारिखआव दरमा हाबगोननो माबा उमुक थारिखआव हाबगोननो होननानै बा उमुक थारिखआव हरगोन होननानै माने थगायबोगासिनो बिराद बोसोर जाबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो जाय बिथांमोनहा ना दिनैहाय नोंथांमोननि शेयार खालामनायजों बैफोरबायदि मानसिया नुसननायफोरबायदि भिडिअखौ नोङो जायखिजाया सोरनोखि वाट्सएपआव ओरैबायदि नोंथांमोना साबैसे लोगोफोर दं गासिबो शेयार खालाम बे भिडिअखौहाय माने बै मानसियाबो बैनो बै मानसियाबो बैनो बै मानसियाबो बैनो बिदि हरलायोब्ला वाट्सएपआव शेयार खालामलायोब्ला निस्सय माने मोनहैगोन आरोखि स' लोगोफोर जिथुनाखि दिनै लक्षिश्री ब्रह्मआ गावनि देहानि थाखाय रांखावरि गैया बेस्रा लामा सामा ओरैबायदि गाबगुलाबायनायखौ जोङो बिनि भिडिअआवहाय नुनो मोन्दों मिथिनो मोन्दों दा आरो गोबां मानसिफ्रा आंनि भिडिअआवहाय कमेन्ट हरदों आरो लक्षिश्री ब्रह्मनि भिडिअआवबो गोबां मानसिया कमेन्ट हरदों जे रायजो राजानाव अननानै डनेसन खालाम QR कड हर नाम्बार शेयार खालाम बेफोरबायदि गोबां होननायखौ नुनो मोन्दों दा बिनि थाखायनो जाय बिथांमोनहा बुंदों बा नोंथांमोनहा दिनै रिकुवेस्ट खालामनायखाय आं बे भिडिअखौ लक्षिश्री ब्रह्मजों आङो रायलायनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो अननानै लक्षिश्री ब्रह्म फिसाय गैजायै फिसाला सासेया दिनै ग्लुं गाबगुंबायदों बिमानि थाखाय दिनै बेखौ अनखांनानै नोंथांमोना थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो 10 थाखाब्लाबो 20 थाखाब्लाबो 100आनो जा 200आनो जा नोंथाङा जि गोसो जायो बिथांनि स्केनार क'डआवहाय QR क'डआव नोंथांमोना हरबानो जाबाय आरो नोंथांमोना रायलायनो गोसोब्ला नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय नोंथांमोना नाम्बारखौ लानानै कल खालाम गुगल पे फन पे गासिबो जाजोबो आरो नोंथांमोना QR क'डआवबो हरनो हागोन स' लोगोफोर नोंथाङा साननाङा दि आंनाव फैसायानो गैया आंनि एकाउन्टआव 10 थाखाल' दं आंनि एकाउन्टआव 50 थाखाल' दं आंनि एकाउन्टआव 100 थाखाल' दं बेफोरबायदि साननानै लाजिनाङा नोंथांनि थाइसे थाखा हरनायजों बिथांनि बेमारा सोखाजानाय बा डाक्टारनाव थांनानै गावनि बेमारखौ मोजाङै फोसाबजानो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा नोंथाङा
100 थाखा दान हरनानै गावनि गोसोखौ माबायदि मोनदाङो माबायदि रेजें मोनो नोंथाङा आन्दाज मोनगोन मालाबा नोंथांनो नांगौ समावबो जों दङ जों हेफाजाब होगोन नङा होमबा नोंथांनि बेलायाव जों दं आंनि बेलायाव नोंथांमोन दं जों बयबो खौसे जानानै अनलायनांगौ लोगोफोर दिनै नों अनाब्ला बै बिथाङा बोरै सोखा जानायखौ मोननो बा फाहामथाय लानो हानो नङा होमबा नोंथांनि थाइसे थाखाजोंनो बिथाङा सोखा जानाय बा फाहामथायखौ मोनगोन बेखौ आङो सानो आरो नोंथांमोनाबो बयबो बुजिखायो नङा होमबा जों थांनाय समावहाय गोबां बेफोरबायदिनो भिडिअ बानायबोबाय डनेसननि सोरनिबा हेफाजाबनि थाखाय गोबां मानसिफ्रा अनसायनाय हरबाय दिनै नोंथांमोननि अननायजों बै थांनाय समफोराव नङा होमबा बिथांमोना दिनै सोखा जानायखौ मोनबाय बा डाक्टारनो बिल होनो हाबाय बिथांमोना दिनै जोबोद खुसि जाबाय नङा होमबा दिनै थिग बिदिनो जोंहा लक्षिस्रि ब्रह्मआ खिन्थु गाव खुगाजों बुंनो लानो बिराद माने बोरैबा मोनदों जाहैदों माने भिडिअ बानायनो मोजाङै भिडिअ बानायनो हाया आरो बेजों लोगोसे बियो गोग्लैसोनानै थानाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा फन खालामनानै खनथाम खनब्रैसो माने फन खालामनानै थिखाङाब्ला गले गले खालामबाय थानाङा मानो होनबा दिनै बियो फन रायज्लायनोबो गोसो जायाबा फन रायज्लायनोबो माने हाया जाहैदों ओरैबायदि माने गोसा गोबाव सम रायज्लायबाय थाबाबो माने बेना बिखाया साखाङो जाहैदों बेनि थाखायनो नोंथांमोना फनबो हमाखै आं फैसाखौ हरा बेफोरबायदि दा सान्दै लोगोफोर नोंथांमोना जाय गोसो नङा होमबा जेरै गोसो बेफोरबायदि सोनानै हरबानो जाबाय 10 थाखा 100 थाखा 200 थाखा नोंथांनि अननायजों बिथाङा डाक्टारनाव थांनानै गावनि देहाखौ मोजाङै फोसाबना लानो हानाय बायदि दिनै आङो बिथांखौ गोबां समनिफ्रायनो दाखालि बावैनिफ्रायनो नागिरबाय थादों नाथाय मोनाखै बिथाङा आङो बिथांनि कमेन्टआवबो हरदों बिथाङा मोजाङै नुसनाखै ओमफ्रायहाय दिनै लास्ट भिडिअ बिथाङा होदोंमोन नङा होमबा दा बेवहाय माने नुसनबाय माने बियो आंनि मेसेन्जारावहाय हरबाय गावनि नाम्बारखौहाय दा बेजों आङो मोजाङै रायज्लायनानै आङो बिथांनि QR कड आरो बेजों लोगोसे मबाइल नाम्बारखौबो मोनखाबाय दा बेनि थाखाय आङो भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोनहा अननानै जायफोर गोसो हरदो आरो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुसननाय बायदि बयबो मोजाङै मिन्थिनाय बायदि बिथांनि थाखाय नोंथांमोना अनोब्ला लोगोफोर आङो मा बुंबावनो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय बयबो नुखाबाय दिनैहाय बिथाङा बिसिबां गिदिर खैफोदाव गोग्लैनानै दङ नङा होमबा दिनै गोबां खैफोदाव गोग्लैनानै दं नोंथांमोना अनब्लाथाय बियो दिनैहाय नोंथांमोननि अननायजों सोखा जानायखौ मोनगोन आरो नोंथाङा दान हरनानै नाय नोंनि गोसोखौ माबायदि रेजें मोनगोन जोङो दान हरनानै मोननाय मानसि बेखायनो नोंथांमोनखौहाय फोरमायबाय नोंथांमोननो खोन्थाबाय माने सोरनोबा दान हरोब्ला गावनि गोसोखौ ओरैबायदि माने रेजें मोनो माने जों मानसि हिसाबै नङा होमबा जों मानसि हिसाबै बेमारा बा आजारा बयनावबो जायो बा बयनावबो फैयो बयहाबो न'खराव जाहामेला बा दुखु सुखुआ थायो नङा होमबा दिनै आंनि न'खराव गैया होननानै आं बुंनो हाया नोंथांनि न'खराव गैया होननानै नोंथाङा बुंनो हाया नङा होमबा अब्लाबो जों बयबो मदद होलायलायोबा बा बयबो अनलायलायोबा जोङो सानसे माने बर' हारिया खौसे जानायनि लामायाव फैगोन आरोखि लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय आं माने बै फैसा मोननो गोनांनाव आं माने फैसाखौ मैयाबो बुंहरखादोंमोन ओमफ्राय नैबेनो आरोना बिखुनजोनि न'आ ओमफ्राय गेट खेवाखैसा नामारिनानै ओमफ्रायो ओइसिनाव हाबनोसै आं बेराजों नैबेनो न'आ बेराजों गाबज्रिहरनि आं र' माने मा होनबावनो फैसाखौनो एसे बिपद जादों थाइसे थाइनै हरग्रोबाबो जायो मैयाबो बिराद फन खालामो आं फनखौ रिसिभ खालामाखै आरोना जोंनि फैसा लानानै बानायनाय बे न'खौ ओइ आब' सिखाराखै हा आं जिबनाव थांनो नागिरदोंमोनहाय फैसाखौ एसे नांथ'गौमोन गावनि फैसाखौनो सोरबा बायदि बेरेफुंजानि लायनांबाय आरो मोनबोबावाखै आरोना लोगोफोरा माने थैहां बरफहां जाजोब्बाय आङो जेने थेनेसो थाबायबोदों बाला ओमफ्राय मालाथो हरनो हागोन माला हरनो हागोन दा जिखुनु जाया हरनाया मा हरजोबनाया बेलाय
खै थारिखआव हाबो ओमफ्रायलाय दरमाहायालाय माथो इसिबां लेट जायाथ' एसे बुजिदो बाल एसे गैया मा बुस्थु खबर लाहर माने आङो लांफैखागोन फैनो हायाब्रा आङो आं लेलायले दाबो जेने थेने फैनांगौसो फैदों एसे बुजिदो बाल खिथाहर आरोहाय गुबैनो इदि जादों होननानै खालामहरनो हो जिखुनु जाया माला हायो थाबनो लोगोफोर गावनि मोननांगौ फैसाखौबो बिदिनो लोगोफोर मा खालामनो आरोना माने आंखौ भिडिअ लादों सानखादों खोमा नुजाबोखायाखै आरोना बियो मानसियानो ओंखारबोखायाखै ओमफ्राय गावनि फैसाखौनो बेबायदि मालायनाव माबायदि बिफिननो गोनां जायो रायजानानैल' फैगोन सानदों गावनि फैसाखौ मोनबालाय एसे जागौमोन आरो लामा लामा भिखारि थां मा थांमोना जे दुखु मोनबोलाबायबाय आं गावनि फैसाखौनो बिदि एसे खस्थ' खालामनाय फैसाखौ बेबायदि हरलाबायनानै दा आंनि बिपदआव मोनबाबो जागौमोन आरोना माबायदि लामा लामा जि गाबबोलाबायबायसो आं थाबायनो हायाखै दाबो